खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों फायखानानि आपडेट हरनो सानदों दै नोंथांमोना बे फायखानानि 12,000 फैसाखौ माला मोननो थांगासिनो दङ आं बिनि बागै आपडेट हरनो सानदों नोंथांमोनाबो गोबां मानसिफ्रानो बेखौनो सोंहरबाय थादों बे फायखानानि फैसाखौ मालाथो मोननो हाबावगोन होननानै माथो एसेबांबो गोबाव जाबाय दासिमबो फैसाखौनो मोननो हाला माथो फायखानानिखौ होनना नोंथांमोनाबो गोबांनो सोंहरनायनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आं नोंथांमोननिसिम आपडेट हरनो सानदों जोंहा आपडेटबो ओंखारना फैखादोंआनो दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों जोंहा बेनिफिशियाल लिस्ट ओंखारना फैदों नालाय दा बेनिफिशियाल लिस्टखौ नोंथांमोना बोरै नायनांगौ जेनेबा नोंनि नामा बे बेनिफिशियाल लिस्टआव फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोना बोरै नायनांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेखौ मिथिना लाग्रोखाबानो जाबाय नोंनि नामा बेनिफिशियाल लिस्टआव फैयोबासो नोंथाङा नैबे फायखानानि फैसाखौ मोननो हागोन दा बेनिखायनो नोंनि नामा बेनिफिशियाल लिस्टआव थाथारनांगोन दा बेनिखायनो बोरै नायनो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो खोन्थाहरनो सानग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो नैबे SBM नि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय आं बेनि अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय फैनायनि उनाव नैबे नोंथांमोना मोनसे अपसनखौ नुदों जानांगौ नै गाहायाव नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै ODF प्लास भिलेज रिपर्ट कार्ड होननाय नोंथांमोना बेहाय नुदों जानांगौ मावबाय थादों मानोबा बियो नोंथांमोना बेखौ नुबाय जानांगौ नै ODF प्लास भिलेज रिपर्ट कार्ड नोंथांमोना बेहाय थुना होबानो जाबाय नोंथांमोना गासिबो नोंथांमोननि गामिनि रिपर्टखौ नोंथांमोना नुजोबगोन जेनेबा नोंथांमोननि गामियाव दायो सोर नैबे फायखानाखौ मोननो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना पुरायै नायजोबनो हागोन दा नोंथांमोननि नामा दंना गैया बेखौनोथ' नोंथांमोना एबाराव मिथिनो हासिगोन आरो दानिया नोंथांमोना स्टेटखौ सेलेक्ट खालामदो जेरै जोंहा स्टेटआथ' आसाम नालाय आसामखौ नोंथांमोना बेस थुदो बिनिफ्राय आसामखौ थुखांनायनि उनाव नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना नैबे सेलेक्ट डिस्ट्रिक्टआव थुनानै होदो आरो नोंथाङा बेहाय गासिबो डिस्ट्रिक्टखौ मोननो हागोन नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ सेलेक्ट खालामदो आं बेहाय एग्जाम्पल महरै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै दायो आं बेहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय दा बिनिफ्राय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' सेलेक्ट खालामबाय दा बिनिफ्राय नोङो दायो बबे ब्लकनि आन्दाराव गोलैयो जेनेबा नोंथांनि ब्लकआ मा बेखौ नोंथाङा बेहाय सेलेक्ट खालामनांसिगोन सेलेक्ट जेरै आंनि ब्लकआ नैबे जाहैबाय एग्जाम्पल महरै आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों क'क्राझारखौनो आं बेहाय ब्लकखौ सेलेक्ट खालामबाय दे दा बिनिफ्राय गाहायाव फैदो बिनिफ्राय नोंथांनि बे पन्सायतआ मा जेनेबा नोंथांनि बे BCDC अफिसा बबे नोङो बबे BCDCनि आन्दाराव गोलैयो गावबागावनि BCDCखौथ' नोंथाङा मिथिखागोन बेखौ सेलेक्ट खालामना नोंथांमोना होनो नांसिगोन दे दा बेहाय आङो नोंथांमोननिसिम एग्जाम्पल महरै बेखौ सेलेक्ट खालामबाय दे दा बिनिफ्राय नोंथांनि गामिया मा दा BCDCखौथ' नोंथाङा सेलेक्ट खालामबाय दा बिनिफ्राय नोंथांनि गामिया मा बेखौ नोंथांमोना नैबे थुनानै नैबे सेलेक्ट भिलेज नोंथांमोना नुदों जानांगौ बेहाय नोंथांमोना थुदो बिनिफ्राय गावबागावनि बे माबाखौ होदो आरो गावबागावनि बे गामिखौ नोंथांमोना बेहाय थुना होदो दा बिनिफ्राय साबमिट खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि गामियाव साबेसे मानसिफ्रा मोननो थांगासिनो दङ नैबे सरकारि फायखानाखौ नोंथांमोना बेहाय नुनो हागोन नोंथाङा गावनि नामखौ गैना गैया बेखौथ' मिथिखागोनखा आरो बिनिफ्राय गामियाव सोर मोननो थांगासिनो दङ बेखौबो नोंथाङा माने नायनो हागोन आरो एबा नुनो हागोन दा बेवहाय नोंथांमोना गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नैबे भिलेज लेभेल इनफरमेसन बेहाय नोंथांमोना फैबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना नैबे फेज 1 फेज 2 नोंथांमोना नुदों जानांगौ नै दा जोंहा फेज 2 सोलिगासिनो दं नालाय नैबे सरकारि फायखानानि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे फेज 2 आव फैनानै नैबे 35 आव नोंथांमोना थुना होबानो जाबाय माने 35 जन मानसिफ्रा दायो माने बे नैबे गामियाव माने गासै 35 जन मानसिफ्रा सरकारि फायखानाखौ मोननो थांगासिनो दं दा बेनिखायनो नैबे 35 आव नोंथांमोना थुना होदो दा बे 35 आव थुना होनाय लोगो लोगो गासिबो लिस्टखौ नोंथांमोना नायनो हासिगोन नामफोरखौ नोंथांमोना नायजोबनो हासिगोन आरो सोर बिथांमोना मोननो थांगासिनो दङ एबा नोंनि नामा गैगोन ना गैया बेहाय बे लिस्टआव नोंनि नामा दंबासो नोङो सरकारि फायखानाखौ मोननो हागोन नालाय दा बेनिखायनो नोंथाङा मोजाङै नायदो आरो नोंनि नामा बेहाय फैगोन ना फैयाखै आरो बिनिफ्राय नैबे नायजोबदो नोंथांमोना नामफोरा नायदो नोंथांमोननि नामा मिलायगोन ना मिलाया बिनिफ्राय फादारनि नेम एबा हासबेन्डनि नामखौ नोंथांमोना नायजोबदो बेहाय गासिबो लिस्टखौ नोंथांमोना बेबादि नायफैनो हागोन बे लिस्टआव नोंनि नामा थाबाय माने नोंथाङा सानना लाखादो नोंथाङा सरकारि फायखानानि थाखाय मोननो थांगासिनो दङ होननानै नोङो माने बेनिफिशियाल लिस्टआव फैनो हाबाय नालाय नोङो गासिबो भेरिफिकेसननि खामानिखौ नोंनिया साक्सेसफुल जानायनि थाखायसो नोंनि बे नामा नैबे बेनिफिशियाल लिस्टआव फैदों नालाय दा बेनिखायनो नोंथाङा माने बे सरकारि फायखानाखौ मोननो हासिगोन नाथायबा बाथ्राया बेसो आरो नोंथांमोना माला मोननो हागोन नैबे सरकारि फायखाना बानायनो
बानायनो थाखाय 12,000 फैसाखौलाय बेसो जादों दा नोंथांमोननि गासिबोनोबो सोंथिया दानिया नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों दिनैसिमाव माने फिक्स डेट ओंखारना फैयाखै दे नाथायबा बेखौ मिथिनानै मोननाय जादों एबा नुनोबो मोननो हादों माने अफिसियेलि माखासे मिटिं लानाय जागासिनो दङ रिभिउ मिटिं खालामगासिनो दङ दै मानो होनोबा दाख्लै जाखिनि मानसिफोरा गिबि इन्स्ट्रुमेन्टनि फैसा मोननो हाबाय बिथांमोनाबोथ' नैथि इन्स्ट्रुमेन्टनि 3,000 फैसाखौ मोनबावनांगौ दा बिथांमोनाबो मोननो हायाखै नालाय दा बिनि थाखायनो रिभिउ खालामगासिनो दङ नैबे जेब्ला सेकेन्ड इन्स्ट्रुमेन्टनि फैसाखौ बावैसोनो सोगोन बारा गोबाव आरो नोंथांमोना नेनो नांलिया जानो हागौ नैबे बैसागु बायनानैबो मोननायनि चान्स दङ बैसागुनि सिगांबो नोंथांमोना मोननायनि चान्सबो दङ आरो दा बेखौ बुंजोबनो हाला आरो दा रिभिउ मिटिं जाबाय थादों आरो एसे दैलांफ्रावथ' आरो मोनहैनाय नंखाया होननानै नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय दैलांफ्राव आरो बोरै जावनानै फायखाना बायदिसिना बानायनो थाखाय एसे खस्थ' जायो दा बेनिखायनो दैलांनि सिगां नोंथांमोना आसा खालामनो हागोन आरो दैलांनि सिगां मोनाबाथ' आरो माथो बुंबावनो बेखौथ' आगष्ट सेप्तेम्बर मासफ्रावसो नोंथांमोना मोननायनि चान्सआ थाहैसिगोन आरो नाथायबा बेखौ एसे सानदों जेनेबा नैबे बैसागुनि सिगां एबा माने दैज्लांनि सिगां नोंथांमोना मोनगोना माने एसे आसा दङ आरो जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव दङबा दा बिनिखायनो नोंथांमोना एसे चेक खालामना नायबाय थादो नोंथांनियाव बेंकआव क्रेडिट जागोन ना जायाखै मालाबा फैसा हाबगोन नालाय सोरनाबा दा बिनिखायनो बेंकफ्रावबो चेक खालामना नाय नोङो नैबे 9,000 फैसाखौ गिबि मोनगोरगोन गिबि इन्स्टलमेन्ट हिसाबै सरकारि फायखाना बानायनो थाखाय बिनिफ्राय नैथि इन्स्टलमेन्ट हिसाबै नोंथांमोना 3,000 फैसा मोननो हागोन दे दा नोंथांमोना मोजाङै मिथिबाय जानांगौ बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो आपडेट हिसाबै लाबोनाय जादों आरो माने गोबां मानसियानो सोंहरबाय थादोंमोन नालाय माला मोनगोन फैसाखौलाय होननानै दा बिनिखायनो बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दिनैसिमाव माने डेट ओंखारना फैयाखै आरो खैजन मानसिनो बे बाराव फैसाखौ सोयोबा सोना हरगोन बेनिबो माने मानसिफोरनि अनजिमायाबो फैयाखै सिगाङावथ' नोंथांमोना मिथिखागौ जेब्ला गिबि इन्स्ट्रुमेन्टनि फैसाखौ थांनाय बोसोराव सोदोंमोन अब्ला मिथिनानै मोननो हादोंमोन गासै आसामाव 1 लाख मानसिफोरनो सरकारि फायखाना बानायनो थाखाय फैसाखौ सोनानै हरदोंमोन नाथायबा एबाराव खैजन मानसिनो फैसाखौ सोना हरगोन दा बेखौथ' बुंनो हाला समासो मिथिसिगोन बेखौ एसे आसा खालामदों नोंथांमोना दैज्लां बोथोरनि सिगां मोनगोनखौ नोंथांमोननि नामा लिस्टआव दङबाथ' नोंथांमोना सानसे नङा सानसे मोनखागोनखा आरो नोंथांमोना टेनसन लानो नाङा नाथायबा बेसो माला मोनगोन बाथ्राया दा बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना दायो गासिबो कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आं रिप्लाइ होनो नाजागोन नोंथांमोना माबाफोर जुदि सोंहरोबा दा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामदो आरो बेबायदिनो नोंथांमोना स्किमफोरनि आपडेट मोनबाय थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौबो गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय जोबनायाव नोंथांमोना भिडिअखौ गासिबो लाइक खालामबानो जाबाय गोजोन्थों